बाक्सानि हासरायाव खुंगा 25थि रुफाथि मायथाइ सा 11 बेलथि मुंख्लं सान फालिदों। नंगौ, बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय हासरा सेरिकालचार फार्म साखाथिनि सा 11 बेलथि मुंख्लंफोरनि मांखरसालियाव खुंगा 25थि रुफाथि मायथाइ सा 11 बेलथि मुंख्लं सानखौ दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों जागायबाय खुंफुं आफादा। दिनैनि गिबि सानाव गुबुन गुबुन मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जागायो। मख'नो गोनांदि फुंबिलि समाव माराथन खारनाय, भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों जागायो। बेनिनो फुंबिलि समनि गोलाव खारनाय बादायलायनायखौ बेखेवना होयो सालबारि ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि बिनाराम बर' बिथाङा। बुलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होयो खुंफुं आफादनि जयेन्ट कनभेनर अनिल मुसाहारि आरो काबादि गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होयो महिनी महन गयारी बिथाङा। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो सालबारि बियाबनि बिपिएफनि एमसिएलए दिगन्त गयारी बिथाङा। बिथां एमसिएलएआ बुंथिदों दि गाबोन फुंनि 8 रिंगानिफ्रायनो गाजा गोमजायै मुंख्लंफोरनो बिबार बावगोन होननानै फोरमायो आरो लोगोसे गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथांजों लोगोसे बिटिसिनि गासै एमसिएलए आरो इएम बिथांमोनाबो बाहागो लागोन होननानै खौरांनि गेजेरजों बुंथियो। जोंहा आवगायनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टआव बिएलटिनिफ्राय 2000 सननि 11 डिसेम्बराव जोंहा खनसेदोनो 11 जन मुंख्लं जादोंमोन। बेखौहाय जों बोसोरफ्रामबो बे मुंख्लं सानखौ जों फालिबोनायबो जायो। बे जोंनि ओनसोलनि सालबारि साब डिभिजननि हासरा सेरिकालचार बे फिल्डआव बोसोरफ्रामबो बे रुंसारिफोरखौ जेराव जोङो आवगायाव जे 2000 सनाव जों बेवहाय श्रद्धांजलि माने जोबथा श्रद्धांजलि खालामना बेवहायनो दोनदोंमोन नालाय, बेखायनो जोङो बोसोरफ्रामबो माने 11 डिसेम्बराव जों बोसोरफ्रामबो फालिनाय। बिनिखायनो बे बोसोरावबो माने साननैनि हाबाफारि लाना जोङो सिलभार जुबलि 10 डिसेम्बरनिफ्रायनो जों जागायजेनदों। दिनैहाय फुंनि समाव दंमोन जोंहा माराथन खारनाय रेस आरो बेवहाय दा जोङो भलिबल गेम दं आरो लोगोसे काबादिबो बेवहाय जोङो खेला खुंनाय जागोन। बिराद मोजां परिबेक आरो लोगोसे जोंहा गाबोनो बेसेबां रिंगामोन फुंनि 8 बाजिनिफ्रायनो जों गाजा गोमजा जोंनि मुंख्लं बिबार बावनाय थागोन। लोगोसे जोंहा बेवहाय बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिथां जोंनिनो मानिजाथाव बिपिएफ दोलोनि आरो बिपिएफनि हाग्रामा महिलारी बिथाङाबो बाहागो लागोन। लोगोसे जोंनि बिटिसिनि जेसेबां इएमफोर दं बिथांमोना जोंनाव बाहागो लागोन आरो रायजो राजाफोरनिफ्राय नोंथांमोना माबायदि हेफाजाबखौ मोननायखौ लुबैदों? दा बहुद मोजां, गोदोनिफ्रायनो हेफाजाब होबाय थादों। जेराव जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट जानायावसो मुंख्लं जादोंमोनथ', बेनिखायनो जोंनि ओनसोलनि जेसेबां सालबारि साब डिभिजन हक आरो साइडनि जोंहा कक्लाबारि समस्ति दंबोयो बेसोर गासैबो जोंखौ मदद होनानै जोंनि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै माने फालिबाय थायो आरो जिहेतु 11 जन मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि न'खरनि थांना थानायनि राहा बा माबाफोरखौ मा होबोखो होननानै फोरमायगोन? जों आवगायनिफ्राय मुंख्लं जाखांनायनि उनाव जि मुंख्लंफोरनि न'खरनि जेसेबां जि मानसि दं दा माने सोरबा बिधवा जालांबाय, सोरनिबा फंबाय मुंख्लं जालांदों, बिसोरनि थाखाय जोङो गासै बेवहाय 11 जन मुंख्लं जादोंमोन नालाय गासैनोबो जों 5 लाख खनसे होखांनाय जाबाय आरो गासै मुंख्लं न'खरफोरा बाहागो लाफैजोबगोन ना बेयाव? फैजोबगोन, जों इनभाइट खालामजोबदों, गासैबो फैगोन, फैनानै जोंजों बाहागो लाफैगोन आरो गासै जोंनि ओनसोलनि जेसेबां आंनि समस्तिनि सालबारि समस्तिनि आरो कक्लाबारिनि रायजोफोरा गासैबो फैना बेवहाय माने बाहागो लाफैगोन आरो
हारिमु मोनाबिलि आयदायाव माबाफोर हाबाफारि लानाय जादों नामा? हारिमु मोनाबिलि आयदायाबो दं। बेवहाय जोंहा लेंहरजानाय आलासि दंखायो। बेवहाय दङ रजनि स्वर्गियारि आयार, माने रेडिअ' सेन्टाराव बिथाङा आर्टिस्टमोन, आरो बिग्राय ब्रह्म दं, बिथाङाबो मुंदांखा गोदोनिफ्रायनो बर'नि मुंदांखा माने देंखोगिरि। लोगोसे पुर्निमा बसुमतारी दं क'क्राझार, बिथाङाबो गोदोनिफ्रायनो माने मुंदांखा माने मेथाइ खनगिरि। आरो नारायण बरगयारि, नयन बरगयारि, बिथाङाबो फैगोन। आरो लोगोसे दङ बहुद दंबोयो बुंनो गोनां, माने आर्टिस्टफोरा बेवहाय गासै जोंना 7 जन बेवहाय बाहागो लाफैगोन। रायजो राजाफोरनिसिम माबा मोनसे खावलायबावगोन नामा? बिथांमोनखौ गाबोनो दिनै स्पर्ट्स गेलेमु आयदाया थाखाबाय, आरो लोगोसे गाबोन फुंनिफ्रायनो बिबार बावनाय आरो जोंनि जुथुमा आरोबाव मोनाबिलि देंखो मोनाबिलिखौबो जेन ग्रोम ग्रोम फैनानै जोंखौ हेफाजाब होयो, बेखौनो खावलायनाय थाबाय। बान्था हिसाबै गेलेमु आयदायाव मा थागोन ओरैनो? बान्था हिसाबै आं ओरैहाय सोंनाय जायाखै बेसेबां मा। फार्स्ट प्राइजखौ होन्दों मा भलिबलना 25,000, आरो सेकेन्ड प्राइजआ 20,000 बिदि थागोन आरो मा। आरो ओरैहाय काबादि दं, बेवहायबो 10,000 होनना खोनादों। आरो लोगोसे माबाया रानार 7,000।